National Democratic Front of Bologna, Asa Khalamdung, Nizim Tidung, Kasaibo Bundung, National Democratic Front of Bologna, Yadla, Arabara Praga. We must be invincible power. Zunguni, Berhanangan, Raulu President, Haïva Division, Kuhu, Zanangan, Arauganangan. Agote moi belegata field asu eta tu moi belegata field gote Jengmu didenggo funit lubang ciau dengan klub sendiri. Jiuni raha nagirai kaprobai behirau a. Somni papanau somjung luguse jengmu mau tipuni lubang ciau jengmu didenggo funit lubang ciau dengan klub sendiri. Bika angni. আমার ফান্ডের ওপৰত চৰকাৰে আমাক কেনেদৰে ফান্ড যোগান ধৰে তাৰ ওপৰতে নিৰ্ভৰ হ'ব। ফান্ড নোহোৱাকৈ আমি কাউন্সিলৰ কাম কৰিব নোৱাৰোঁ। সেইটো সেইকাৰণে মই মাননীয় আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক আহ্বান জনাওঁ আৰু লগতে আমাৰ ডব্লিউপিটি মিনিষ্টাৰ ডক্টৰ ৰণোজ পেগু ডাঙৰীয়াক আহ্বান জনাওঁ। अब्लाथ' एसेबां मानसि मुंख्लं जानाङामोन 9,000 मुंख्लं जानाङामोन जुदि बिथाङानो मोनथायफोरखौ होदोंब्ला दा NDFB जानाङामोन BLT जानाङामोन एबसुआ सोमावसारनाङामोन 9,000 मुंख्लं जानाङामोन दा बियो रावबो होआखै रावबो व्यक्तिगतनि नङा बियो आंबो दंफायो सोमावसारनायाव बिथाङाबो दङ दानि आथिखालनि जि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो दङ इउजि ब्रह्मआबो दङ गावबा गावनि लाइनाव बयबो खामानि मावदों जोंहा रन्जन दैमारि बिथाङाबो मावदों गबिन्द बसुमतारियाबो मावदों बयबो मावदों दा बेवहाय सोरबा सासेया आं बिखौ मावदों होनना बुंनो हानाय जेबो गैया बर' आइ आफा रायजो राजाया मावदों सान्दुं अखा खामजादों रेल लाइनाव थांदों सान्दुं गोसायाव अखा सिजानानै रेलि खालामदों आन्दलन खालामदों बिनि उनावसो मोनदों दा नंखायनो बेबायदि साफा सानै मानसिफ्रा आं मावदो होनना लानायानो जोबोद माने साननो गोनां जायो। जिउनि राहा नागिरै गाब्रबाय बेहिराव आं अन्थाइजों दानाय बिखा आंनि गोदान मुगानि जारिमिनाव बर'फोरा नाङाखै नङा नांबोदों गोदोनि जारिमिनखौ आं दिनै बुंफोरनो बिजिरनो सानाखै नाथाय गोदान मुगानि जारिमिनखौ जों जेब्ला बिजिरो अब्ला नुदों ब्रिटिशनि समनिफ्रायबो बर'फोरा गोबां नांबोदों गोबां जुजिबोदों हास्थायबोदों उदाङै माहारि बायदियै हारि बायदियै थांनानै थानो ब्रिटिशनि सासननि समनिफ्रायनो आसाम कसारी जुबक सन्मिलनी बर' जुबक सन्मिलनी ट्राइबल संघ प्लेन्स ट्राइबल अफ काउन्सिल एबा PPTC UNLF बर' साहित्य सभा एबसु BLT बेबायदि दिनै गोबां आफादफोरानो खोलोबै बर' माहारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो बुहुमाव माहारि हिसाबै थांना थानो थाखाय दिनै जों नांबोनायखौ नुदों आरो दिनैसिम नांबोदों नाथाय दुखुनांथाव दिनैसिम जों बर'फ्रा हारि बायदि माहारि बायदि माब्लाबाबो देरहायाखै हारि हिसाबैनो जों दिनै जेनबोदों थांखि बिखान्थि लानानै नांबोदोंब्लाबो समनि फाफानाव समजों लोगोसे जोंनि मावथिफोरनि लोरबांथियाव जोंनि दैदेनगिरिफोरनि लोरबांथियाव दिनै खोलोब जेनबोदों बेनिखायनो जों बुंनांगोन दिनै जे माहारि बायदियैनो जों दिनै जेनदों एज ए नेशन we are defeated nation जों माब्लाबाबो दिनै देरहायाखै बेनिखायनो दिनै गासैबो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'नियाव आसा खालामदों मिजिंथिदों गासैबो बुंदों नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड गैयाब्ला आरो बर'फोरा गैलिया আমি কাউন্সিলটো এতিয়া পাইছোঁ অন্য জনগোষ্ঠীসকলে প্ৰায় 40 বছৰ আগতে পাইছে ধৰক মিচিং অট'নমাছ কাউন্সিল আজিৰ পৰা প্ৰায় 30-40 বছৰ আগতে গঠন হৈছিল তিৱা অট'নমাছ কাউন্সিল আজিৰ পৰা 30-40 বছৰ আগতে গঠন হৈছিল বা অন্যান্য ৰাভা তেনেকুৱা অট'নমাছ কাউন্সিল আছে বহুত আগতে গঠন হৈছিল আমি এতিয়া নতুনকৈ পাইছোঁ এতিয়া গোটেই আমাৰ গোটেইটো নিৰ্ভৰ কৰিব আমাৰ ফাণ্ডৰ ওপৰত চৰকাৰে আমাক কেনেদৰে ফাণ্ড যোগান ধৰে তাৰ ওপৰতে নিৰ্ভৰ হ'ব ফাণ্ড নোহোৱাকৈ আমি কাউন্সিলৰ কাম কৰিব নোৱাৰোঁ সেইটো সেইকাৰণে মই মাননীয় আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী
মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক আহ্বান জনাওঁ আৰু লগতে আমাৰ WPT মিনিষ্টাৰ ডক্টৰ ৰণোজ পেগু ডাঙৰীয়াক আহ্বান জনাওঁ যে যাতে আমাক ফাণ্ডটো সুবিধা কৰি দিয়ে এইটো আহ্বান জনাইছোঁ আৰু আমি এনেই আমাৰ এতিয়া ৰুৰেল ইকনমি আমাৰ মানুহ বহুত মানে বহুতো মানুহ আমাৰ মানে পিছপৰা তেখেতসকলক মানে কেনেকৈ ৰুৰেল ইকনমিটো কেনেকৈ ষ্ট্ৰং কৰিব পাৰিম শক্তিশালী কৰিব পাৰিম এইটোৰ ওপৰতে আমি বেছি গুৰুত্ব দিম চাওক জাতি এতিয়া আমাৰ পৰা বহুত আশা কৰিব মানে আমি দিব পৰাতকৈ মানে প্ৰায় মানে বেছি গুণ সিহঁতে আশা কৰিব আমাৰ কাউন্সিলে এনেকুৱা কৰি দিব বুলি সিহঁতে আশা কৰিব এতিয়া এইটো গোটেইটো এতিয়া এইটোতো আমি এতিয়া মানে ডাঙৰ প্ৰত্যাহ্বান বুলি ক'ব লাগিব এতিয়া আমাৰ মানুহক আশা আকাংক্ষা কেনেকৈ পূৰণ কৰিম আমি এতিয়া দায়িত্ব লৈ পেলাই মানে বৰ মানে চিন্তিত আৰু আমি কেনেকৈ কৰিম প্ৰত্যাহ্বানটো আছে এইটো কিন্তু প্ৰত্যাহ্বান নেওচিবৰ কাৰণেও আমি ফৰ্মুলা এটা উলিয়াব লাগিব এইটো আমি সকলো সদস্যৰ লগত আলোচনা কৰি আমাৰ প্ৰত্যাহ্বানখিনি কেনেকৈ আমি পাছ কৰিব পাৰিম কেনেকৈ আমাৰ যিবিলাক চেলেঞ্জ আছে এইবিলাক কেনেকৈ আমি ফেচ কৰিব পাৰিম এইটো আমি আৰু আশা কৰোঁ আমি পাৰিম হয় এইটো যোৱা 2021 চনত যিটো শান্তি চুক্তি হৈছিলে এই শান্তি চুক্তি অনুসৰি ভৈয়ামত বসবাস কৰা কাৰ্বিসকলক এটা অট'নমাছ কাউন্সিল গঠন কৰি দিয়াৰ কথা ভাৰত চৰকাৰৰ লগত আমাৰ সন্মত হৈছিলে এগ্ৰিমেণ্ট হৈছিলে ভাৰত চৰকাৰে এতিয়া এইটো পূৰণ কৰিছে মই ধন্যবাদ জনাওঁ ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰ আৰু কাৰ্বি আংলং স্বায়ত্ব আয়োগ পৰিষদক ধন্যবাদ জনাওঁ আমাৰ এই ভৈয়ামত বসবাস কৰা কাৰ্বিসকলৰ প্ৰতি তেওঁলোকৰ এনেকুৱা ডাঙৰ পদক্ষেপ বুলি ভাবোঁ এতিয়াতো আগতে মই বেলেগ এটা ফিল্ডত আছোঁ এতিয়াতো মই বেলেগ এটা ফিল্ড গতিকে ইয়াতে এডজাষ্ট কৰিবৰ কাৰণে মই এতিয়া কষ্ট কৰিব লাগিব আগত যি জেগাত আছিলোঁ তাৰ পৰা এইটো সম্পূৰ্ণ পৃথক সেইকাৰণে ইয়াতে যেনেকুৱা চলে সেইমতে ময়ো চলিব লাগিব अब्लाथ' एसेबां मानसि मुंख्लं जानाङामोन 8,000 मुंख्लं जानाङामोन जुदि बिथाङानो मोन्थायफोरखौ होदोंब्ला दा NDFB जानाङामोन BLT जानाङामोन एबसुआ सोमावसारनाङामोन 8,000 मुंख्लं जानाङामोन दा बियो रावबो होआखै रावबो व्यक्तिगतनि नङा बियो आंबो दंफायो सोमावसारनायाव बिथाङाबो दङ दानि आथिखालनि जि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो दङ UG ब्रह्मआबो दङ गावबा गावनि लाइनाव बयबो खामानि मावदों जोंहा रन्जन दैमारि बिथाङाबो मावदों गबिन्द बसुमतारियाबो मावदों बयबो मावदों दा बेवहाय सोरबा सासेया आं बिखौ मावदों होनना बुंनो हानाय जेबो गैया बर' आइ आफा रायजो राजाया मावदों सान्दुं अखा खामजादों रेल लाइनाव थांदों सान्दुं गोसायाव अखा सिजानानै रेलि खालामदों आन्दलन खालामदों बिनि उनावसो मोनदों दा नंखायनो बेबायदि साफा सानै मानसिफ्रा आं मावदो होनना लानायानो जोबोद माने साननो गोनां जायो आरो बेबायदि सानोमोनब्ला दिनै नेशनेल पार्टियावथ' थांनो नाङामोन बर'आ गोदो गोदायनिफ्रायनो BTCनि समनिफ्रायनो जोंनि हान्जायावनो थाबोदों नाथाय बिथाङा दायो हारिखौ नागारना थांदों बिसोर दुखुनांथाव बर' गावारि खुंथाइ जितु BKWCखौ बिथाङा गोबां बिहोमा होबोदों होनना बुंदों बे दाफुनायाव BKWCआव बिथाङा मा बिहोमा होदों आं मिथिया खिन्थु BTR गोरोबथानि गेजेरजों बियो सोरजिजादों बिनि सिगाङाव खनले थगायबाय थादोंमोन कंग्रेस सरकारानो जा BJP सरकारानो जा नाथाय बेखौ बुजिनानै जों रायलायनानै बे गोरोबथायाव बिखौ लाबोनाय जादों आरो गोरोबथा महरैनो बियो दिनै जादों दा नंखायनो बे गोरोबथायाव बिनि सिगाङाव UBPOआ सोमावसारदोंमोन UBPOआ दाबि दैखांदोंमोन आरो बिखौ जों गोबाङानो समर्थन होदोंमोन रायजो राजाया समर्थन होदोंमोन दा बे हिसाबैनो बियो एकर्डआ जादों दा बिखौ बिथाङा आं गायनाय बिफां नों गायनाय बिफां होननो हाया बेवहाय गोबां मानसिनि गोलोमदै दङ गोबां मानसिनि बेवहाय माने कन्ट्रिबिउसन दङ थेंक इउ